नोंथांमोनखौ लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दं होननानै सानाखै। जोंहा बिजाथि बिथाङा बुंगोन आरो आं एसे रागा जोंनानै दं मानसिया। माने आंबो टिकेट नागिरबाय थायो बिसायख'थि मोनफैबा। बिसोरनो थायो आङो नैबेनाव टिकेटखौनो होआ, आंखौ थगायबाय थायो। खालमासि लालै जाम्बारि होनबाय थायो। दा ओंखायनो आं सानबाय बे जिबनाव आं खुनुदिन जानो हाखानाय नंलालै ना। सिनेमायावनो जानोसै आंना दाखालि जादों सिनेमायाव। थैला एमसिल सिनेमाखौ नायदोंना? सिनेमायाव जानायखौनो मोगथाङाव जानाय ओरैबायदि मोनलायदों आरोखि आङो। बेबायदिनो टिकेट मोनैनि दुखु जाबाथाय मालाबा मालाबा बे माबायाव मबाइलाव ओरै सिनेमाखौ नायबाय थायो। नायनानै बेखौनो खोब गोजोननाय मोनो आङो। आरो गुबै बाथ्राया जाबाय मा, बेजों लोगो जाफा आं टिकेट मोनाखै। बेनो टिकेट मोनखायामोन। ओमफ्राय गावहा दाखालि माबा माबि ग्रहखौ दाननानै टिकेटखौ मोनबाय। दाथ' आंहा ग्रहबो दाननो रोङा, आं बेफोरखौ बाराबो बिसास खालामामोन। दा गावनि खिनिया मोनबाय, आं एबारबो मोनाखिसै आरोखि। दा मानसिखौथ' नायना देरहासिगोन बायदि मोनदों आङो। खिन्थु आंनि बे जायगानि जानायमोनब्ला बेनो भट होथारामोनलां। दा जियानो जा, रायजो राजा नोंथांमोन, फैगौ 22 तारिखआव इलेक्सना जागोन, नङा होमबा? आरो 26 तारिखआव काउन्टिं जागोन। बेनिफ्राय 28निफ्राय 30 तारिखनि गेजेरावनो 2025 सननि जा बिटिआरनि गोदान सरकार बियो दाजागोन। आरो जै दिनखालि बिटिआरनि गोदान सरकारा दाजाबाय, नोंथांमोना नुगोन फिन खनसेबाव प्रमद बर' बिथाङानो बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दं। बे दिनाव गेरेन्टेड, खुनु गोनो गोथो गैया। मानोना जोङो थांनाय 3 बोसोरनिफ्राय खामानि मावदों। 2025 सनाव जों हारसिङै सरकार दाथारगोन होननानै। कारना जाबाय मा, जोङो बिटिआरआव थांनाय गोलाव 5 बोसोर गुबुन हानजाजों लोगो नांनानै सरकार दादोंमोन, जायनि थाखाय जोङो गोबां खामानि मावनायाव उसुबिदा जादोंमोन। जोङो जेब्ला गोबां थांखि लानानै खामानि मावनो नागिरो, अब्ला बिजेपिआ जोंखौ धमकी होयोमोन। बे खामानिखौ मावब्ला खिन्थु नोंसोरजों सरकाराव थाया, जोङो हाग्रामाजों लोगो नांनानैसो सरकार दागोन होनना बुङोमोन। मानोना खायसे खामानिखौ मावनो थाङोब्ला बिथांमोना सानोमोन बे खामानिखौ मावोब्ला प्रमद बर'आसो लाब जागोन, बे खामानिखौ मावोब्ला इउपिपिएलआसो लाब जागोन। बेखायनो बिथांमोना गोबां खामानि मावनो थांनायाव जोंखौ हेंथा होनानै धमकी होबाय थादोंमोन। हाग्रामाजों लोगो नांनानै जों सरकार दानोसै होननानै। आरो ओंखायनो जोंनिया हाग्रामा सारा मा बुंबाय थायोमोन, 3 माह पाछते आमार सरकारा आहियासे होनना बुंबाय थायोमोन। बुङामोन होनबा? 3 माह पाछते आमार सरकार आहियासे होननानै बुंबाय थायोमोन। दा बेखायनो जोङो थांखि लादोंमोन 2025 सनाव जों इउपिपिएलआ हारसिङै सरकार सालायगोन। आरो बिनि थाखाय थांनाय 3 बोसोरनिफ्राय जोङो माखासे प्लेन पलिसि आरो रड मेप लानानै खामानि मावदोंमोन। आरो जोंनि खामानि मावनायनि फिथाइखौ जोङो नायबिजिरनो थाखाय थांनाय 2 मासनि सिगां जोंनि जा इन्टारनेल सार्भे रिपर्ट बेखौ लादों। आरो बिनि उनाव जों नुबाय गाबोननि दिनाव बिसायख'थि जायोब्ला इउपिपिएलआ हारसिङै 25टा समस्तियाव देरहानानै सरकार सालायनाया खाथां जाबाय 100%। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि समाव बिथां राजु नार्जारिनि देरहानायाबो रोखा। आं बुंनाय गोनां खोथा गैया, नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा बेखायनो 30 तारिखनि उनाव नोंथांमोननि सराइबिल समस्तिनिफ्राय सासे एम मोननो थांगासिनो दं, राजु कुमार नार्जारि। थांनाय दान मोनसे सिगां आङो सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुराव बेरायनो थांदोंमोन। मानोना सनितपुर, बिश्वनाथ, गहपुरा दायो बिटिआरआव गोदानै हाबबाय बड'लेण्डआव। नोंथांमोना बयबो मिथिगौ। हाबाखै होनबा? दा हाबबाय। बेखायनो आङो बबे बबे ओनसोला बिटिआरआव हाबखो बेखौ नायगिदिंनो थांदोंमोन। सनितपुर, बिश्वनाथ आरो गहपुराव जेला आङो बेरायनो थांबाय, गोबां खना खनला गामिफ्राव आं हाबहैदों।
बेफोर जायगायाव थांनानै गोसोखौ खोब दुखु मोनदों आरो गोजोननायबो मोनदों। गोजोननाय मोनदों नै बिनि थाखायनो बिसोर जे दिनै जोंनि बड'लेण्डआव हाबबाय। आरो दुखु मोनदों नै बिनि थाखायनो बे सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि जा बर' रायजो राजाफोर थानाय ओनसोल बे जायगाया ओरैबायदि गोग्लैसोनाय जेरावनोखि दाबो लामा गैया। न'खरनि हाल सालफ्रा मोजां नङा। बिसिनि गथ' गथायफ्रा मोजाङै लेखा फरायनो हायाखै दासिमबो। आरो आं जे दिनखालि थांदोंमोन ओइ दिनखालि मंगलबारमोन। दा बे जायगायाव गोबां बाथौआरि मानसिफोर दं नालाय मंगलबार सानखाय बिसोरो गोबां बाथौ मन्दिरफ्राव आर'ज मेथाइ रोजाबदोंमोन। गामिनि रायजो राजा आइजोफोर गथ' गथाय ज' लोगो नांनानै। थ' आङो बेफोर मन्दिरावबो हाबहैदों। जेला आं मन्दिराव हाबहैदों बिथांमोना आंखौ लेक्सार होनो होदों। जेला आं लेक्सार होनो होबाय मन्दिराव आङो धोरोमनि सोमोन्दै खोथा रायलायदों। बिसोरनि गथ' गथायनि सोमोन्दै खोथा रायलायदों। जोंनि समाज बेबस्थानि रायजो जानायनि सोमोन्दै खोथा रायलायदों आरो आंनि बिबुंथिखौ आं फोजोबदों। खिन्थु बिसोरनि लिडारा बुंबाय आंखौ सासेया जे सारा नोंथांनि फैनायनि थांखिखौबो बुंदों होनना बुंबाय। थांखियाथ' जेबो गैया, आं ओरैनो बेरायनो फैदों। ना नोंथाङाथ' सासे इउपिपिनि लिडार, इलेक्सनाबो खाथियाव फैबाय, नोंथाङा राजखान्थिनि खोथाखौ बुंनो हागोन दे, जोंबो गासिबो एखे पार्टिनि मानसि जाबाय। अब्ला आङो बुंदों राजखान्थिनि दैदेनगिरिनि खामानिया नोंथांमोनखौ लोगो मोनब्लानो खालि राजनितिनि मुलाम्फानि थाखाय खोथा बुंनायानो नङा। जायखिजाया गामियाव थांब्लानो गावनि हान्जानि लाफालाबनि थाखाय सोरबा गुबुन हान्जाखौ रायनायानो सासे राजनिति दैदेनगिरिनि बिबान जानो हाया। मानोना जोंनि दायित्वआ नोंथांमोननि गथ' गथायनो गुन गोनां सोलोंथाइ होनाय, क्वालिटि एडुकेशन होनाय, नोंथांमोननि रायजो जानाय समाज बेबस्थानि दायित्वआबो जोंनियाव दङ होननानै आङो बुंदों। अब्ला बिथांमोना खोब मोजां मोननानै आखाइ खबदों आरो आं बुंनो नागिरदों आं बे गियानखौ जोंनि मानिजाथाव जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर'निफ्राय सोलोंनो हादों। आरो बेनो जाबाय जोंनि इउपिपिएल मडेल पलिटिक्स, प्रमद बर' पलिटिक्स। जाय पलिटिक्सआव दिनै जोंनि गोरिब गुन्द्रानि रायजो राजाफ्रा डक्टर इन्जिनियार जानायनि सिमां नुदों। जाय पलिटिक्सआव जोंनि गोरिब गुन्द्रा बिमा बिफाया गावनि इयुनखौ नुनानै रंजानो हादों। जाय पलिटिक्सआव दिनै आबादारिया मोजां आबाद मावनो गोसो जादों। जाय पलिटिक्सआव दिनै बिजनेसमेना मोजां बिजनेस मावनायनि खोथाखौ सिन्था खालामनो हादों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि थांखिया खालि बे लामा दालां मावनायनिल' नङा। बे लामा दालाङा जागोन, सानसेबाबो जागोन, किन्तु जोंनि गुबै बिबाना जाहैबाय मा? जोङो जेब्ला नोंथांमोननि ओनसोलखौ जों माब्ला डेभेलप होगोन? जेब्लानोखि नोंथांमोननि गथ' गथाया क्वालिटि एडुकेशनखौ मोननो हागोन, गुनि गियानि जानो हागोन, साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसार जानो हागोन, अब्लासो जों बे ओनसोलखौ डेभेलप जाबाय होननानै बुंनो हागोन। दा बेखायनो बे दायित्वआ दङ, बे बिबाना जोंनियाव दङ। दिनैनि समाव नोंथांमोन बायदि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा डक्टर इन्जिनियार जानायनि सिमां नुनो हाबाय। मानोना थांनाय 5 बोसोरा इउपिपिएल हान्जाया प्रमद बर' बिथाङा माखासे मिशन भिजन लानानै जोंनि यं जेनेरेसनखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों। नोंथांमोना मिथिगौ बड'फा सुपार 50 मिशन। जाय मिशननि गेजेरजों जोंनि गोबां गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा थांनाय 5 बोसोरनि गेजेराव डक्टर इन्जिनियार एसीएस आईएएस अफिसार जानायनि सिमां नुदों आरो जायफोरखौ जोङो दिल्ली मुम्बाइआवहाय कचिं हरदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनो राजु कुमार नार्जारी बायदि सासे दैदेनगिरिखौ नांगोन। नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथाङा सासे राजखान्थिनि दैदेनगिरिल' नङा, बिथाङा सासे समाज सिबियारिबो, ससियेल वर्कारबो, जेरावनोखि बिथाङा गावनि एनजिअनि गेजेरजों जोंनि समाजनि थाखाय गोबां खामानि मावबाय थादों। दा बेखायनो बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगोन। नोंथांमोननि लामाया सनानि जाब्लानो नोंथांमोनखौ डेभेलप जाबाय होननानै बुंनाय नङा। आं दहाय बुंनाया बेनो जे नोंथांमोननि गथ' गथाया मोजां जानांगोन, लेखा गोरों जानांगोन आरो दिनै बिथाङा बेफोरबायदि दायित्वखौ लानानै खामानि मावनो थियारि आरो मावबोबाय थादों, सासे एजुकेटेड मानसि। दा बेखायनो बेफोरबायदि बिजाथिखौ जोंनि देरहाहोनायनि दायित्वआ जोंनि आखायाव दङ। दा बेखायनो नोंथांमोन रायजो राजाफोरखौ आं खावलायदों, जिहेतु दिनैनि समाव राजु कुमार नार्जारी बिथांनि देरहानाया निश्चित, बेयाव जेबो गोनो गोथो गैया। ना माबा गोनो गोथो दङ? दा गोनो गोथो गैयाब्ला
देरहाखागोन केन्डिडेटनो जों भटखौ होनांगोन देरहाखागोन केन्डिडेटनो भटखौ होयोब्लासो नोंथांमोननि भटनि मैलुआ थागोन नङा होमबा जेलानिखि देरहानाय राजु कुमार नार्जारिनो भट होगोन बिथां राजु कुमार नार्जारिया 5,000आव देरहायोब्ला नोंथांमोना बुंनो हागोन ओइ राजु नोंनि देरहानायाव भटआ आंनिबो गांसे दं होननानै नंगौना नङा जेननायाव होयोब्ला मा बुंगोन जेननायाव होयोब्ला बुंनो हागोन नामा हा ओइ नोंनि जेननायाव आंनिबो गांसे दंमोनहाय बुंनाय नङा नंगौना देरहायोब्ला जों गोग्गानो हागोन आरो बे देरहानायाव भटखौ होयोब्लासो जोंनि भटनि मैलुआ थागोन दा हमनानै ला आटा माबा एटम बमानावथ' खौथि खौथि थाखा दङ ना बे आटा एटम बमानाव खौथि थाखा दं बिनिया बाजैया उदै सानानै लोमजाबाय मुलि थरसे मोनजाबानो हामगौमोन किन्तु फैसाखौ अननानै बे मुलि थरसेखौनो बायनानै होआखिसै बाजैया दुब्ला थैबाय बे फैसानि मा मैलु दङ नंगौना नङा मुलि थरसे बायनायमोनब्ला 10 थाखा 20 थाखानि बे 20 थाखायानो 20 करोड़नि मैलु जागौमोन बेना लाबा खालि मोनसेल' जागोन बाजैया थैबाय नालाय गोदान मोनगोन दा बेखायनो 22 तारिख खालि नोंथांमोना बयनिबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन बेनिफ्राय बै आयंमोना आबैमोना बावनो नाङा ना एसे बैसो जानायफ्रा थाब बावनो नागिरो बेबायदिनो सल'बाथा मोनसे दं सासे माहाजोनाव सासे दाहोना थायोमोन आरो एसे जाम्बाथ' माहाजोना बुंबायनो मना गांसे फैसा 20 थाखा होनानै आलु सेरसे लानानै फै आरो बावै बायदि लामा लामा आलु होनलांबाय थार जाबाय बावसियाबो नालाय मानसिया ओंखायनो लामा लामा आलु होनलांबाय थाबाय बियो खिन्थु लामायाव थांनायावनो मोनसे दंग' दंमोन बे दंग'आव खालफार गैयामोन आरोखि खालफार गैयाबा इ बारनांबायना मानसिया ससे फावसायनानै गोसा बारनायावनो आलु होननाया थाबथाबायना बावगारबाय मा बिहरदोंमोन ओरै जाबाय सानबाय बे साला इयावनो गलांबायलै दंग'आवनो दांग्रोमगासिनो मानसिया दा दांग्रोमनायखौ नुनानै मानसिया मा दांग्रोमखोब्रा सनाफोर गलांदों नामा दांग्रोमफाजोब्बाय मानसिफ्रा दांग्रोमनायावनो सासे मानसिया बं खिफिना होबाय आरोखि खिफिनाया आलु मोनामदों जाहैबाय आलु मोनामबायलै ओरै जाबाय मादै बे दानिया ओइ मोनबायलै ओरै जाबाय मा मोनखो आलु होनलांबाय दा ओंखायनो बावै बायदि लामा लामा ट्रेक्टर होनलांबाय थानांगोन मिथिबायना बावै बायदि आरोखि दा गोबां खोथा बुंला जोंहा बिथाङा बुंगोन दसे उनाव आरो मोनसे मिटिं दंबावो दा बेनो 22 तारिखआव भट थुगोन 30 तारिखआव गोदान सरकार जागोन ओइ दिनखालि सराइबिल समस्तिनिफ्राय नोंथांमोना सासे एम मोननो हाबाय